बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोंनाय बिदां 3.6 निनो 1 नि रमान नाम्बार 5 निफ्राय जागायगोन। थांनाय थाखोआव जोङो 1 नि रमान नाम्बार 4 सिम बानायखादोंमोन। जुदि नैबे लेसन 3 निनो अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ जुदि नायाखैमोनब्लाथाय अब्लाथाय आं गासैबो भिडिअनि लिंकफोरखौ नैबे भिडिअनि डेसक्रिप्शनाव होना दोनखादों। डेसक्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदियै भिडिअफोरखौ नायनो हागोन। दा आङो नैबे दिनैनि थाखोखौ जागायलांनि। सोंथिया ओरैबायदि 1 नाम्बाराव जे गाहायाव होनाय समानथाइ जराखौ मोनसे हांखोआरि समानथाइ जरायाव सोलायनानै मावफुंथाय दिहुन। माने मोनसे हांखोआरि समानथाइ जरायाव लांनांगौ आरो। दा बेयो हांखोआरि समानथाइ जरा होनना बुंनो हाया जाना दं। मानो होनबाथाय नैबे एक्स वाइ सानजाबलायना दंना, एक्स वाइ सानजाबलायना दं। बेनिखायनो बेयो मोनसे हांखोआरि समानथाइ जरायाव गोग्लैयाखै बियो। बेखौ जोङो हांखोआरि समानथाइ जरासिम लांनांगौ आरो। दा बोरै लांगोन जों? दा जोंनो मा होनाय दं बेखौ लिरना लाग्रोनि। फार्स्टआवनो होनाय दं जोंनो दङ मा 7x - 2y डिभाइडेड बाय xy दं इकुवेल्स टु 5 दं। दा जों बेखौ मा खालामगोन? साजायगोन आरो ओरैबायदि गोजौनिया जिहेतु मोननै दानख'लायना दं नालाय ना, नै एक्स वाइ जो खेबसे बोखाव, वाइ जो खेबसे बोखावना होयो। ओरैबायदि जागोन इयो 7x ओमफ्राय गाहायाव नैबे xy माइनास नैबे 2y इजो xy खोला ओमफ्राय जोंहा 5 थाबाय। जों माबोरै सेफायखो? 7x xy खौ सेफायना होदो, लानानै फैदो जों, ओमफ्राय माइनास गेजेराव थादो 2y जो xy खौ लाना फैदो, नै इकुवेल थाबाय, ओमफ्राय उनाव 5 थाबाय आरो ना। मानो होनबाथाय जों बेफोरबायदि सेफायब्लाबो xy खौनो एलसिएम लायबा xy नि जाफिनखागोन, xy नि एलसिएमा। ओमफ्राय उनाव नैबे गोजौआव 7x - 2y आनो फैफिनखागोन आरो। अब्लानिया जों दा इखौ ओरैबायदि दाननाय नै गोजौनि x गाहायनि x केन्सेल, गोजौनि y गाहायनि y केन्सेल। अब्लाथाय मा थालांखो? अब्लाथाय जोंहा गोजौआव थाबाय 7, गाहायाव थाबाय y। इखौ जों ओरैबो साजायनो हायो 7 × 1/y माइनास ओमफ्राय इखौ 2 × 1/y इदि साजायनो हागौ। माबोनो हायो आं खोन्थाना होदो। मानो होनबा 7 × 1 बेसे? नै गोजौनि 7, गाहायनि y आ थाबाय, माइनास थाबाय, 2 × 1 2, गोजौनि 2, ओमफ्राय गाहायनि नैबे गाहायाव मामोन? x दंमोन ना, नैबे x गाहायनि x आ थाबाय आरो 2 × 1 2 गोजौआव आरो गाहायनि x आ थाबाय, इकुवेल थाबाय, 5 थाबाय। ओमफ्राय इखौ जोङो 1 नाम्बार खालामना दोनगोन, 1 नाम्बार। एबार आरो नेक्स्ट नै मोनसेजों जों 2 नाम्बार खालामलायगोन। आरो मा दं गुबुन मोनसे समानथाया? जोंना दङ 8x + 7y, 8x + 7y, 8x + 7y डिभाइडेड बाय xy इकुवेल्स टु मा दङ? ओजा 15 दं आरो। अब्लानिया जों दा इखौ साजायलायनि आरोबाव। गाहायाव जायगा थोस्लाबनाय नंला, नै जालांनि। दा जों इखौ माबोरै साजायगोन? दहायनि बायदि 8x जो xy खौ लाना फै खेबसे, आरो 7y जो खेबसे xy खौ लाबो, गेजेराव प्लास थागोन, नैबे प्लास दं नालाय। माबोरैहाय फैगोन? 8x डिभाइडेड बाय xy प्लास 8x जो xy खौ लिरबाय, नै गेजेरनि नैबे प्लासखौ होबाय, ओमफ्राय 7y जो xy लिर, 7y जो xy खौ लिरबाय, इकुवेला थाबाय, ओमफ्राय जा 15 थालायबाय आरो नै। अब्ला मा फैगोन इयाव? गोजौनि गाहायनि नैबे x केन्सेल थांगोन, गोजौनि गाहायनि y इबो केन्सेल थांगोन आरो। अब्लानिया जोंहा मा थाखो? गोजौआव 8 दं नालाय 8 खौ हारसिं लिर, 8 × 1/y लिरना हो। मानो होनबा 8 सानजाबसे गोजौनि नैबे 8 थाबाय आरो गाहायनि y थाबाय, नै प्लास दं गेजेराव, बेयाव गोजौआव 7 नालाय 7 खौ दिहुनना लाबो, 7 × 1/y खालामना हो। मानो y नङा, इयाव x दं। मानो होनबा 7 सानजाबसे नैबे गोजौनि 7 आरो गाहायनि x आ नै x थाबाय, इकुवेला थाबाय, आरो नैबे 15 थाबाय। बेखौ 2 नाम्बार समानथाय खालाम। दा जोङो 1 आरो 2 नाम्बार समानथायाव नायनो थांबाथाय मा नुयो? नै इयाव दं 1/y दं, इयावबो 1/y दं, इयाव 1/x दं, इयावबो 1/x दं ना। अब्लाथाय जों हमना लानो हासिगोन आरो। जोङो हमना लानोसै, हमना लाबाय, जों मा लागोन?
1/x माने u होनना लागोन आरो 1/y माने मा p होननानै हमना लागोन आरो जेराव 1/x दं इन जायगायाव u होगोन जेराव 1/y दं इन जायगायाव p होगोन अब्लाथाय से नाम्बार समानथायाव फैनि जों से नाम्बार समानथायाव मा दं बेखौ जों नायनि स' 1 implies नाय इयाव मा दं 7 दंना 7 खौ ला सानजाब 1/y नि माना बेसे p जों p होननानै हमना लादों नालाय p होबाय माइनास दंना लिरबाय 2 दङ 2 खौ लिरबाय 1/x माने मा u खौ लिरबाय इक्वल्स टु 5 दं इक्वल्स टु 5 खौ होबाय जों खेबसे नायबावदो जों नांगौ जायो नैबे से नाम्बार समानथायाव फै 7 दंना 7 खौ लिरबाय 1/y माने मा p माइनास थाबाय 2 थाबाय आरो 1/x माने मा u नै इक्वल थाबाय आरो नैबे 5 थाबाय बेखौ 3 नाम्बार समानथाय खालामना दोन थिग बिदिनो आरो जों मा खालामगोन 2 implies नैखौ इमप्लाइ खालामगोन जों नैयाव मा दं 8 दंना 8 खौ लिरबाय सानजाब दं 1/y माने मा 1/y माने p प्लास थाबाय 7 दं लिरबाय इनटु 1/x माने मा 1/x माने u इक्वल दं लिरबाय आरो नैबे 15 नाय जोङो 2 implies माने नैयाव मा दं बेखौ नायनि खेबसे 8 दंना नै 8 लिरबाय 1/y माने मा p प्लास थाबाय 7 थाबाय 1/x माने u इक्वल थाबाय आरो 15 आबो थाबाय ये 4 नाम्बार समानथाय खालामबाय अब्लानिया दा जों मा खालामसै बेयाव बेखौ जों मा खालामसै ओरै खालामसिगोन जे u आरो p नि मानखौ नै मोननै 3 आरो 4 नि हेफाजाबै जों दिहुनगोन आरो दा अबे मोनसे आदबजों बानायनो जोंहाथ' आदबा माखासे दंमोन मा दंमोन जोंना मोनसे जा खोमोननाय आदब मोनसेया जाबाय फज'स्लायनाय आदब आरो मोनसेया जाबाय दानखाव सानजाब आदब दा जायखिजाया मोनसे आदबजों बानायनो हायो आरो जों बेयाव प्राय माजों बानायबोगासिनो दंमोन नैबे 3.6 आव जोङो खोमोरनाय आदबजोंनो बानायबाय दं नालाय बेखौ खोमोरनाय आदबजों बानायनि खोमोरनाय आदबजों बानायनोबाथाय मा नैयाव u आरो p ना इसोरनि थादेरखौ जोङो जायखिजाया u नङाबा p नि थादेरखौ समान खालामनांगौ आरो दा आं p निखौ जुदि समान खालामबा मा खालामनांगोन p निया 7 दङ नै p ना 8 दं अब्लानिया जोङो 8 खौ नैबे 7 जों सानजाबा 56 जागोन आरो नै 8 जों नै 7 खौ सानजाबा 56 जागोन बेनिखायनो नैबे 3 नाम्बार समानथायखौ जों 8 जों सानजाबनो गोनां जागोन आरो जुदि p निखौ मिलायनोबा आरो इनो 4 नाम्बार समानथायखौ 7 जों ओमफ्राय नै u निखौ जुदि साजायनोब्लाना अब्ला मा खालामनांगोन जोङो नैयाव जे u नि थादेरा 2 दं नैयाव 7 दंना बेनिखायनो नै 7 जों नैबे रमान नाम्बार 3 खौ सानजाबना होनांगोन ओमफ्राय थिग बिदिनो नैबे रमान नाम्बार 4 खौ नै 2 जों सानजाबना होनांगोन आरो अब्लानो u नि थादेरा मिलायलांगोन स' जों मा खालामसै u निखौनो मिलायना लानि बेनिखायनो 7 सानजाबना होनसै आं 7 सानजाब बेसे 3 नाम्बार समानथाय नैबे 3 नाम्बार समानथायजों जों 7 सानजाबगोन आरो 7 सानजाबा मा जागोन 7 सानजाबा ओरै जागोन 3 नाम्बार समानथायनि मोनफ्रोमबो बिदाबजोंनो 7 सानजाब 7 सानजाब 7 49 जाबाय ओमफ्राय p दं माइनास थाबायना 7 सानजाब 2 14 ओमफ्राय u थाबाय इक्वल थाबाय आरो 7 सानजाबा बेसे 35 बे जाबाय 5 नाम्बार समानथाय खेबसे नायबावनो हागौ जों नाय 3 नाम्बार समानथायजों मा सानजाबदो जों 7 सानजाबदो बेनिखायनो इनि मोनफ्रोमबो बिदाबजों 7 सानजाबाय 7 सानजाब 7 49 ओमफ्राय p थाबाय माइनास थाबाय 7 सानजाब 2 बेसे 14 ओमफ्राय u थाबाय इक्वल थाबाय आरो 7 सानजाबा बेसे 35 एबार नेक्स्ट जों मा खालामगोन 2 सानजाबगोन स' 2 into 4 नाम्बार समानथायजों 4 नाम्बार समानथायजों 2 सानजाबगोन जों 2 सानजाबा मा जागोन इयाव थानाय मोनफ्रोमबो बिदाबानो 2 जों सानजाब जागोन अब्ला 2 सानजाब 8 बेसे 16 ओमफ्राय p थाबाय प्लास थाबाय 2 सानजाब 7 बेसे 14 ओमफ्राय u थाबाय इक्वला थालायबाय आरो 2 सानजाब 15 बेसे 30 बे जाबाय 6 नाम्बार खेबसे नायबावनि जों नाय 2 जो सानजाबदो जोङो मा नै 4 नाम्बार समानथिनि मोनफ्रोमबो बिदाबखौ 2 सानजाब 8 बेसे 16 ओमफ्राय p थाबाय प्लास थाबाय ना 2 सानजाब 7 14 ओमफ्राय u थाबाय इक्वला थाबाय आरो 2 सानजाब 15 बेसे 30 जायो आरो अब्लाथाय दा जों मा खालामगोन ए जे रमान नाम्बार 5 आरो 6 दंना इयाव नायनो थांबाथाय u नि थादेरा -14 +14 जाना दं आरो ना बेनिखायनो जों जेब्ला 5 आरो 6 खौ दाजाबना होगोन ना अब्लानिया नैबे
14u प्लस 14u इसोर कैंसिल थांगोन बेनिखायनो जों मा खालामनि 5 प्लस 6 खालामनानि रमान नम्बर 5 जो 6 जो दाजाबनानि सो रमान नम्बर 5 प्लस रमान नम्बर 6 मा फैयो नाय जेब्ला जोङो रमान नम्बर 5 जो 6 जो दाजाबा मा जागोन नैनि आगसिनि जो नै आगसि जो दाजाबगोन आगसि जो आगसि दाजाबगोन 5 नि आगसिथिं मा दं 49p माइनास 14u 49p माइनास 14u दाजाबनालाय दाजाबोबाय दाजाबनि उनाव ब्रेकेट होआबाबो खोथा गैया दाजाब खालामोब्लाथाय 5 नि आगसिनिखौ लिरबाय एबार 6 नि आगसिखै मा दं 16p प्लस 14u 16p प्लस 14u गेजेराव इक्वला थाबाय मोननैयावबो इक्वल दं नालाय ओमफ्राय दाजाबदो नालाय आगदानिजों आगदा दाजाबगोन 5 नि आगदाखै दं 35 दाजाब 6 नि आगदाखै दङ 30 दाजाबबाय अब्लाथाय नायनि जों नैबे 5 नि आगसिखै दंमोन 49p माइनास 14u 49p माइनास 14u ओमफ्राय दाजाबदो नालाय दाजाबसिना फैबाय ओमफ्राय 6 नि आगसिथिं दं 16p प्लस 14u 16p प्लस 14u ओमफ्राय इक्वला थाबाय ओजा आगदानिजों आगदा दाजाबाय 35 प्लस 30 35 प्लस 30 दा जों इखो मा खालामबानो सल्भ खालामबा गोरलै खालामबानो जोंहा मानिबा मान मोनलांगोन इउ नङाबा फिनि दा इयाव नाय आं दाहाय से नाम्बारनिखौ नांगोन नालाय आं नैयाव लिरना दोनथ'दो 7 into 1 by y माइनास 2 into 1 by x इक्वल्स टू 5 दं दाहाय बाहायगोन आं इखो बेनिखायनो लिरना दोनखाबाय दाइखौ जों गोरलै खालामनि सेफायलांनि जों नायाव नायनो हायो माइनास 14u प्लस 14u मा जाखो कैंसिल थांबायना माइनास 14u प्लस 14u कैंसिल अब्लाथाय मा थाखो याव 49p थाबाय प्लस 16p थाबाय इक्वल्स टू आरो इयो 35 जो 30 दाजाबा बेसे 65 खेबसे नायबावदो मा थाखो 49p प्लस 16p थाबाय 35 प्लस 30 दाजाबबा बेसे मोनो दाजाबबाथाय बेसे 65 मोनगोन 49 जो 16 दाजाबा बेसे 65 ओमफ्राय p दं आरो जा 65 दं एबार p खौल' लाखिना हो मा फैयो ओजानि 65 खौ p जो सानजाबना थानाय 65 रानहैबाय अब्ला p आ थाबाय आगसिखै 65 जो 65 रानबा बेसे 1 मोनो 65 जो 65 रानबाथाय 1 बेनिखायनो p आ बेसे 1 मोनबाय नाथाय मोनसे खोथा जोंनोथ' p नि मान नाङा जोंनो नांगौ मा जोंनो नांगौ x नङाबा y निसो मान नांगौ मानो होनबा नैबे सोंथियाव मा दं x आरो y आसो सोलायस्लु हिसाबै दं बेनिखायनो जोङो दा x बा y नि मानखौ फज'नो थाखाय दिहुननो थाखाय मा खालामसिगोन नै बेयाव आच्छा p इक्वल्स टू 1 खौ आं नैजानो लिरफिनथ'बाय नैखौ खोमोरना होनि आं p थाबाय नै p आ नै लिरबाय आरो इक्वल खौ लिरबाय आरो नैजे 1 ए थाबाय ना दा p माने बेसे p माने असलते मा हमना लादोंमोन जों p माने जाबाय 1 by y मोन आरो बेनिखायनो p नि जायगायाव जों मा लिरनो हायो 1 by y लिरनो हायो p नि जायगायाव 1 by y खौ लिरना हो जोंहा 1 थाबाय खेंस्ला सानजाबना हो y into 1 y 1 नि गायाव जेबो गैया माने 1 दं 1 into 1 1 y नि माना बेसे 1 ओंखारलांबाय आरो अब्लानिया y नि मानखौ एबार नैबे से नाम्बार समानथायाव फज'ना होगोन जों अब्लानो x नि माना ओंखारलांसिगोन ओमफ्राय इयाव मोनसे आइडिया बाहायनो हायो जों नैयाव जितु माने 1 by y दंना इखौ स्टार सिन खालामना हो इनि मानखौ बाहायनो हागोन जों 1 by y निखौ दा जों मा खालामगोन दानिया होननानै से नाम्बार समानथायनिफ्राय लाना फैलायगोन से नाम्बार समानथाया मा दंमोन इयाव दं 7 into 1 by y 7 into 1 by y माइनास दं 2 into 1 by x दं माइनास 2 1 by x इक्वल्स टू 5 दं आरो जों मा मोनखो 7 into 1 by y दं नैबे माइनास दं लिरबाय 2 दं 2 खौ लिरबाय ओमफ्राय 1 by x दंमोन ना नैबे 1 by x खौ लिरदो इक्वल 5 दा इयाव जों मा खालामनानै नै 1 by स्टार सिन होनायाव नायबाथाय मा 1 by y नि माना बेसे से आरो बेनिखायनो 1 by y नि जायगायाव से होनो हागोन नै 1 by y नि जायगायाव से होगोन जों 7 into 1 by y नि जायगायाव से हो माइनास इखौ सानजाबना हो 2 सानजाबसे 2 ए जाबाय x गाहायाव ओजा थाबाय 5 जों मा खालामना होदो नै 1 by y नि माना बेसे से 1 by y नि माना बेसे से बेनिखायनो 1 by y नि जायगायाव से होबाय 7 थाबाय माइनास थाबाय 2 into 1 2 आरो x थाबाय गाहायाव इक्वल थाबाय 5 थाबाय इयाव जों स्टारखौ बाहायदो नालाय स्टारखौ बाहायना होनना लिरना हो स्टारखौ बाहायना
नैबे स्टार सिनखौ बाहायनानैसो जों 1/y नि जायगायाव से होदो 1/y नि जायगायाव सेखौ होदो स्टारनिफ्राय लाबोना अब्लाथाय मा जाबाय इयाव नै 7 × 1 7 माइनास ओजा 2/x थाबाय 2/x ओजा थाबाय बेसे 5 एबार जों बेखौ साजायनानै होब्लानो x नि मान ओंखारलांगोन ओरैबायदि खालामनो हायो जों इजों माइनास 2/x ना इखौ आगदाखौ हरबा इयो प्लास जागोन आरो नैबे प्लास 5 आगसिखै फैबा माइनास जाफैगोन 7 थाबाय आगसिखै 7 दं प्लास 5 जों फैबा माइनास 5 जागोन आरो माइनास 2/x जों थांबाथाय प्लास 2/x जाहैगोन आरो अब्लाथाय जोंहा मा थागोन नैयाव लिरनि आं ससेखौ 7 निफ्राय 5 थांबा बेसे 7 निफ्राय 5 थांबाथाय 2 इक्वल्स टू जा 2/x थाबाय 2/x थाबाय 7 निफ्राय 5 माइनास खालामबा बेसे मोनो जों 2 मोनो इक्वला थाबाय 2/x थाबाय 2/x थाबाय बे आरो आच्छा अब्लानिया एबार जोङो मा मोनगोन खेंस्लाय सानजाबनो हायो नैबे 2 जो ओरै खनाजों खना 2 नि गायाव जेबो गैया माने 1 दं 1 जो ओरै 2 खौ खनाजों खना सानजाबनो हायो अब्ला मा जागोन इयो 2 × x 2x आरो नैनि गायाव जेबो गैया मा 2 नि गायाव जेबो गैया माने 1 दं 1 × 2 2 एबार x खौ लाखिना हो x खौ लाखिबा मा जागोन ओजादि आगदाखै 2 दंना ओजानि आगदानि 2 खौ x जो थानाय जाय 2 बियो रानैगोन आरो अब्लाथाय 2 जो 2 रानबा बेसे 1 मोनो 2 जो 2 रानबा 1 थामहिनबा x आ बेसे 1 ओंखारबाय बेनिखायनो जोंहा मान ओंखारजोब्बाय x आ 1 ओंखारबाय आरो y आ बेसे 1 y आबो बेसे 1 आनो आरो थामहिनबा जोंहा फिननाया जोब्बाय फिननाया ओंखारलांबाय होमबाथाय जोङो 5 नाम्बारखौ जों मावफुंबाय अब्लानिया नेक्स्ट जोङो 6 नाम्बारनि सोंथिसिम थांनि आरो एबार जोङो नैबे रमान नाम्बार 6 खौ लाबाय रमान नाम्बार 6 आव मा दं बेयाव जोंहा 6x + 3y = 6xy दं थिग बिदिनो 2x + 4y = 5xy दं इयाव xy दंना बेनिखायनो xy खौ गैया खालामनांगोन जों अब्ला माबोरै गैया खालामगोन ना जोंनो मा होनाय दं बेखौ लाबाय जों होनाय दं दहायनिया xy आथ' गाहायावमोन नालाय ना डाइरेक्टयै बोखावनानै दाननो हादोंमोन एबारनिया नाथाय मा xy आ गोजौआवनो दं आरो ना अब्लाथाय बोरै जागोन इयो ओरै नाय जोंनो गिबियावनो 6x + 3y = 6xy दं जों बेखौ मा खालामनांगोन ओजा xy सानजाबना xy दं नालाय एखे लागैनो गोजौआवनो दं अब्लाथाय जों मा खालामनांगोन गासैबो बिदाबखौनो आगसियानो जा आगदायानो जा आगसि आगदा फारनैथिंबो गासैबो बिदाबखौनो नैबे xy जो राननांगोन आरो xy जो राननायबा xy आ गोमालांगोन ओरैबायदि दा जेनेबा 6x दंना बेखौ जों xy जो रानबाय नै +3y दं +3y खौबो xy जो रान थिग बिदिनो 6xy दङ दे बेखौबो xy जो रान गासैखौबो xy जो रानजोब्बाय जों 6x खौ xy जो रानबाय प्लास थाबाय 3y खौ xy जो रानबाय इक्वल थाबाय 6xy बेखौबो xy जो रानबाय दानदो दाना x केन्सेल y केन्सेल ओमफ्राय इयाव x y केन्सेल अब्लाथाय मा थाखो नैयाव थाबाय गोजौआव 6 गाहायाव थाबाय y जों सानजाबगोन 6 × 1/y हिसाबै लिरगोन प्लास ओमफ्राय नैबे 3 खौ ला * 1 थागोन ओमफ्राय गाहायाव x दं नालाय x खौ लिरबाय आरो इयाव मा थाखो x केन्सेल y केन्सेल 6 ल' थालांदो अब्लाथाय जों माबोरै लिरदो खेबसे खोन्थाना होदो इयाव गोजौआव 6 दंमोन ना बेखायनो 6 × 1 6 नैबेयाव y थाबाय प्लास थाबाय गोजौआव 3 दंमोन 3 × 1 = 3 नालाय 3 × 1 बायदि लिरदो 3 × 1 3 ओमफ्राय x आ गाहायाव थाबाय इक्वल थाबाय ओमफ्राय जोंथ' मा 6 ल'सो दंखायो आरो अब्लाथाय इखौ जों 1 नाम्बार समानथाय खालामनांबाय थिग बिदिनो नेक्स्ट आरो गुबुन मोनसेयालाय मा होनाय दं बेखौ नायो गुबुन मोनसेया दं 2x + 4y 2x + 4y = 5xy दं मा दङ आच्छा इयाव मोनसे खोथा नै मोनसे लाइनाव जे जों xy मादोंमोन ना xy गासैखौबो रानदोंमोन नैयाव मोनसे लाइन ओरै लिरना दोन बुजिनाय बायदि जे फारनैथिंबो xy जों रानना बिदि होनना लिरना दोन जाहाथे बावबाथाय नायनो हायो आरो ना जे फारनैथिंबो xy जों रानना ओजोंनि मोनफ्रोमबो बिदाबखौ xy जो रानदो ओजानि नै xy जो रानदो आरो ओजानि बिदाबखौबो xy जो रानदो गासैबो बिदाबखौ आगसि आगदा
एक्स वाइ जे राननायखाय फारनैथिंबो एक्स वाइ जों रानना होनना लिरना दोनो थिग बिदिनो नैबेखौबो जों बिदि खालामनांगोन जिहेतु इयावबो एक्स वाइ दं नालाय गासैबो बिदाबखौनो एक्स वाइ जे राननांगोन जों फारनैथिंबो 2x दंना इखौ एक्स वाइ जे रानगोन प्लास 4y दं एक्स वाइ जे रानगोन ओजोंहा 5xy दं इखौबो जोङो एक्स वाइ जो रानगोन आरो आगसि आगदा फारनैथिंबो जों मा खालामदो एक्स वाइ जो रानदो नै 2x दंमोन ना 2x खौ नै एक्स वाइ जो रानदो प्लास गेजेरना थाबाय 4y दंमोन 4y खौ एक्स वाइ जो रानदो नै इकुवेल थाबाय 5xy दं आगदाखै 5xy खौ एक्स वाइ जो रानदो इयावबो लिरना हो फारनैथिंबो एक्स वाइ जों रानना होनना फारनैथिंबो एक्स वाइ जों रानना फारनैथिंबो एक्स वाइ जों रानना अब्लाथाय मा जागोन गोजौ गाहाय एक्स एक्स केन्सेल वाइ वाइ केन्सेल एक्स एक्स केन्सेल वाइ वाइ केन्सेल अब्लाथाय मा थालांखो आगसिथिं थालांबाय मा गोजौआव 2 नालाय इखौ 2 into 1 खालामना ला 2 into 1 गाहायाव वाइ दंना गाहायाव वाइखौ लिरबाय प्लास दं प्लासखौ लिर आरो मा दं गोजौआव 4 दं नालाय 4 into 1 खालामना ला 4 into 1 ओमफ्राय गाहायाव मा दं x दं लाबाय इकुवेल थाबाय आरो आगदाखै मा थाबाय आगदाखैथ' 12 दं गाहायाव जेबो गैला गोजौआवबो 12 दं बाखौ लिरबाय जों नाय खेबसे खोन्थाना होबावदो गोजौआव 2 दंमोन नालाय मा 2 into 1 लिरदो गाहायाव y खौ लिरदो नै गेजेरनि प्लासखौ लिरबाय नै गोजौआव 4 मोन नालाय 4 into 1 4 ओमफ्राय गाहायाव मा दं x दं लिरबाय इकुवेल दं बेखौबो लिरबाय आरो नैबे 5 बेखौबो जों लिरबाय आरो अब्लाथाय मा जागोन बेखौ मोनसे नाम्बार खालामलायदो 2 नाम्बार रमान नाम्बार 2 जाबाय दा जोङो मा खालामगोन से आरो नैयाव नाय इयाव दं 1/y नैयावबो 1/y इयाव 1/x दं इयावबो 1/x दं बेनिखायनो 1/y आरो 1/x बिसोरनि जायगायाव जोङो मा मोनसे हमना लानांगोन अब्लानो हांखोआरि समानथायसिम सोलायलांगोन इयो हमना लाबाय 1/x is equals to u आरो 1/y is equals to p जों मा लाबाय 1/x नि जायगायाव u 1/y नि जायगायाव p माने जेराव 1/x दं बेनि जायगायाव u होगोन जेराव 1/y दं बेनि जायगायाव p होगोन आरो बेनिखायनो जोङो सेयाव फज'बा मा मोनगोन 1 इमप्लाइज सेयाव फज'नानै मा दं 6 दं ना 6 खौ लिरखा 1/y दं 1/y नि जायगायाव मा होनो हायो p लिरबाय प्लास दं प्लासखौ लिर नैबे मा दं 3 दं 3 खौ लिर ओमफ्राय 1/x दं 1/x नि जायगायाव मा u इकुवेल दं लिरबाय 6 दं 6 खौ लिरबाय नै जों मा खालामदो नैबेयाव 6 दंमोन 6 लिरदो 1/y नि जायगायाव p लिरदो प्लास दं प्लासखौ लिरदो 3 दं 3 लिरदो आरो 1/x नि जायगायाव u खौ लिरदो इकुवेला थाबाय आरो नैबे 6 आ थाबाय आरो मानो होनबा 1/x नि जायगायाव u लिरनो हायो 1/y नि जायगायाव p लिरनो हायो बेखौ एसे साजायबावखानो हायो मानो होनबा कमन लानो हायो नै गासैनिफ्रायबो मा कमन लानो हायो जोंहा 3 कमन लानो हायो मोननैनिफ्राय 3 खौ कमन ला अब्ला मा थागोन ब्रेकेट सिङाव 3 सानजाब 2 3 सानजाब 2 द' ओमफ्राय p थाबाय प्लास थाबाय 3 आ कमन फैबाय u आ थाबोबाय इक्वल्स टु ओजा 6 दं ओजा मा खालाम 2p प्लास u इखौ लाखिना हो 2p प्लास u ओजा जे 6 दङ ना 6 खौ सोर रानहैगोन नै ब्रेकेट सिङाव थानाय 3 आ नै रानहैबाय आरो अब्ला मा मोनगोन जों 2p प्लास u 3 जो 6 रानबा बेसे मोनो 2 मोनो नैबे 2 थाबाय बे बेसे थाखो 3 नाम्बार समानथाय जाहैबाय आरो इयो बे जाबाय 3 नाम्बार समानथाय जों मा खालामदो नै ओजोंहा जितु 3 दं इखौ ओजा हरनाय लोगो लोगो 6 खौ रानहैदो 3 आ नै आरो ब्रेकेटाव थानाय 2p प्लास u आ थालांदो ना 2p प्लास u थाबाय 3 जो 6 रानबाथाय बेसे 2 नै एबार आरो आच्छा ससेखौ आं नैजान लिरना रायनोसै जों मा खालामगोन एबार 1/x आरो
1 by y इसोरनि मानखौ नैबे 2 नाम्बार समानथो फज'गोन आरो होबाय आरो 2 implies नाय 2 आव मा दं 2 आव जोंहा दङ 2 आव दंबाथाय मा नैबे 2 दं फार्स्टआवनो 2 into 1 by y 2 थाबाय 1 by y माने बेसे 1 by y माने जाबाय p p खौ होबाय नै प्लास थाबाय प्लासखौ लिरबाय दे 4 खौ लिरबाय 1 by x माने बेसे u लिरबाय इक्वल्स टू 5 दं लिरबाय नै खेबसे खोन्थिना होबावदो 2 आ थाबाय 1 by y माने बेसे p प्लास थाबाय प्लासखौ लिरबाय 4 खौ लिरबाय 1 by x माने बेसे u इक्वल थाबाय आरो नैबे 5 आ थाबाय अब्लानिया इखो नाम्बार 4 खालाम दा 3 आरो 4 खौ नाय 3 आरो 4 खौ नायबाथाय इसोरनि थादेरखौ नाय p नि थादेरा 2 नैयावबो p नि थादेरा 2 बेनिखायनो जोङो जितु जोंनि खोमोरनाय आदबखौ बाहायोब्लाथाय जों मा मोनगोन खोमोरनाय आदबखौ बाहायोब्लाथाय जोङो जितु p नि थादेरा एखे नालाय नैबे 3 निफ्राय 4 खौ माइनास खालामबानो 2p निफ्राय 2p आ माइनास जानानै इसोर केन्सेल जानाय u नि मान ओंखारलांगोन आरो बेनिखायनो मा खालामनि 3 निफ्राय 4 खौ माइनास खालामना हो जों इखौ बाहायगोन मा खोमोरनाय आदबजों बानायगोन आरो जों खोमोरनाय आदबखौ लिरबा लिरनो बायो लिराबाव खोथा गैया खोमोरनाय आदबजों बानायगोन खोमोरनाय आदबजों बानायबाथाय मा नैबे 3 निफ्राय 4 माइनास खालामगोन रोमान नम्बर 3 माइनास रोमान नम्बर 4 implies रोमान नम्बर 3 नि आगसिखै मा दं 2p plus u लिरना हो ब्रेकेट होना 2p plus u ब्रेकेटखौ मानो होदो मानो होनबाथाय माइनास नालाय ना माइनास बाथाय जों ब्रेकेट बाहायनांगौ ब्रेकेट बाहायबा गोरोन्थि जानाय चान्सआ बांसिन थायो बेनिखायनो 3 नि आगसिनिखौ लिरबाय एबार नैबे 4 नि आगसिनिखौ लिर 2p plus 4u 2p plus 4u इक्वल्स टू ओजा मा दं 3 नि आगदाखै दं 2 माइनास होबाय आरो आगदाखै दं 5 मा खालामबाय जोङो नैबे आगसिनिफ्राय नैबे आगसिखौ माइनास खालामबाय आगसिखै दं नैबेयो आगसिखै दं नैबेयो नै आगसिनिफ्राय आगसि माइनास ओमफ्राय नैबे आगदानिफ्राय आगदा माइनास नै 2 माइनास 5 नै अब्लाथाय मा फैगोन जों नायनि 2p plus u माइनास 2p माइनास इन्टु प्लास माइनास 4u 2 निफ्राय माइनास 5 थांबा बेसे माइनास 3 2 निफ्राय माइनास 5 थांबा माइनास 3 अब्लाथाय मा जाखो नैबे 2p आरो माइनास 2p केन्सेल थांबाय मा थाखो प्लास u थाबाय माइनास 4u थाबाय इक्वल्स टू माइनास 3 थाबाय अब्ला नाय u निफ्राय मोनब्रै u माइनास जाबाथाय बेसे थांगोन मोनसे u इ जाबाय मोनब्रै u निफ्राय मोनसे u माइनास दानख'बा बेसे थांगोन मोनब्रै u निफ्राय मोनसे u थांबाथाय मोनथाम u थागोन नाथाय मोनसे खोथा जाय देरसिन 4 नि सिगाङाव माइनास सिन दं नालाय माइनास सिन फैगोन आरो जोंहा माइनास 3 दङ बेखौ होबाय आच्छा एबार u खौल' लाखिना हासुन मा जागोन ओजादि माइनास 3 दंना माइनास 3 खौ नैबे माइनास 3 आ रानहैगोन मा जाहैबाय जों जेब्ला u खौ लाखिदोंना आगदाखै थानाय माइनास 3 खौ नैबे माइनास 3 आ रानहैगोन u जो थानाय माइनास 3 आ बेनिखायनो नैबे माइनास 3 खौ नै माइनास 3 आ रानफैबायना नै u जो थानाय माइनास 3 आ रानफैदो अब्लाथाय जोंहा मा जाबाय गोजौ गाहाय माइनास माइनास केन्सेल 3 जो 3 रान बेसे मोनो 1 मोनो 3 जो 3 खौ रानबाथाय बेसे 1 मोनो अब्लाथाय जोंहा u आ बेसे थाखो नै लिरना होनि मा थालांखो जोंहा u इक्वल्स टू बेसे u इक्वल्स टू 1 खेबसे नायबावनि आगसिथिं u दं u खौ लिरबाय इक्वल दं इक्वल खौ लिरबाय नै 1 दं 1 खौ लिरबाय आरो मोनसे खोथा जोंनो u बा p नि मान नांगौ जोंनो सोंथियाव मा x आरो y दं नालाय x आरो y नि मानसि नांगौ दा होमबाथाय u माने मा u माने जाबाय मा 1 by x u माने मा 1 by x आरो अब्लानिया u नि जायगायाव जों मा होगोन 1 by x होगोन u नि जायगायाव 1 by x खौ फज'ना होगोन ओमफ्राय नैबे 1 आ थाबाय अब्लानिया जोंहा x नि मान ओंखारलांसिगोन खेंस्लाय सानजाब x जो 1 सानजाब x into 1 x आरो नैबे 1 नि गाहायाव जेबो गैया माने 1 दं 1 into 1 1 x into 1 x आरो नै गाहायाव जेबो गैया माने 1 दं 1 into 1 1 थामहिनबा x नि माना 1 ओंखारबाय अब्ला दा जोङो मा खालामगोन
এই যে से नाम्बार समानथाय ना से नाम्बार समानथायाव x नि मानखौ फज'गोन से नाम्बार समानथाय आतसा इयाव 1/x दं इखौ स्टार सिन खालामना दोनखादों आङो दा बाहायगोन जों स' 1 इमप्लाइज दानिया 1 इमप्लाइज मा फैयो से नाम्बार समानथायाव मा दंमोन आंथ' खोमोर जाबाय इयाव थेवबो नैनिफ्राय नायना दिहुननांसिगोन से नाम्बार समानथायाव मा दंमोन 6 into 1/y दंमोन प्लास 3 into 1/x दंमोन 3 into 1/x दंमोन इक्वल्स टु जा मा दंमोन 6 दंमोन आरो बे दंमोन से नाम्बार समानथायाव नायबागौ मोनगोन आं इयाव खोमोरफ्लांदो अब्लानिया नाय जोंनियाव 6 थाबाय 1/, आतसा इखौ सानजाबखानि दे मोनसे खोथा 6 सानजाबसे 6 सानजाबसे 6 गोजौआव आरो गाहायाव y थाबाय प्लास थाबाय ओमफ्राय 3 थाबाय 1/x माने बेसे 1/x माने बेसे 1 नै स्टार सिन होना दोनखादो ना आङो 1/x माने बेसे 1 1/x नि जायगायाव 1 होखा इक्वल्स टु नैबे 6 थाबाय नांगौ जायो नैयाव लिरना दोन स्टारखौ बाहायना ना स्टारखौ बाहायना स्टारखौ बाहायना अब्लाथाय मा थागोन जोंहा इयाव 6/y थ' थाबायानो 6/y थाबाय नै प्लास थाबाय 3 सानजाबसे 3 इक्वल्स टु नैबे 6 एबार नेक्स्ट जों मा खालामनि बे 6/y खौ लाखिना दोनगोन 3 आ जों थांबा माइनास जाहैगोन 6/y थाबाय 6/y 6 थाबाय प्लास 3 आ जों थांबा माइनास 3 जाहैबाय मा खालामदों आङो नैबे 6/y खौ लाखिना दोन इक्वेला थाबाय ओजा 6 दंखायो लिरबाय नैजे प्लास 3 ना इयो आगदाखै थांनाय लोगो लोगो माइनास 3 जाहैबाय आरो दा जों इखौ गोरलै खालामना होबानो y नि माना ओंखारलांसिगोन आं नैजा दिहुनना होगासिनो मानखौ मा थाबाय 6/y आगसिथिं आरो जोंहा मा जागोन 6 निफ्राय 3 थांबा बेसे 3 6 निफ्राय 3 दानख'बा बेसे 3 अब्लाथाय जों मा खालामसै खेंसा सानजाबसै y into 3 3y 3 नि गायाव जेबो गैया माने 1 दं 1 into 6 6 बे मा जाबाय y into 3 3y इक्वल थाबाय 6 into 1 6 एबार जों मा खालामबाय y खौ लाखिना होबाय ओजा जे 6 दंना 6 खौ नैबे 3 आ रानहैगोन y जे 3 दंमोन ना बे 3 आ ओजानि 6 खौ रानहैबाय आरो नै 6 खौ रानहैबाय 3 आ y जे थानाय 3 आ एबार y 3 जो 6 खौ रान बेसे मोनो 2 मोनो 3 जो 6 रानबाथाय 2 थामहिनबा y नि माना बेसे 2 बेनिखायनो x बो मोनबा y बो मान y निबो मानबाय स' x इक्वल्स टु बेसे x आ बेसे ओंखारदोंमोन 1 y आ बेसे ओंखारदो y आ ओंखारदो 2 थामहिनबा फिननाया बेखिनियानो x नि माना 1 y नि माना 2 अब्लानिया जोङो नैबे 1 नि रमान नाम्बार 6 खौबो जों मावफुंबाय आरो बेजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।